स्टेट गवर्नमेंट अब डायरेक्शन दिखा दायित्व न बीसी इलेक्शन नि साथे साथे तिति एडीसी इलेक्शन अब खाइ पाइने नि बागै काइसा डायरेक्शन दिखा बनि बागै जों बेलाय खनो खा तंथकजाक तिनि ए बुबाग्रानोबो हामबाय मायाफाव कारण बुबाग्रानि चाइतक मुंबाय पहिला सिगां हाई कोर्ट केस खाइका बनि परै सुप्रीम कोर्ट बुबाग्रा पिटिशन ख्लाइरिमानि बागै तिनि सुप्रीम कोर्ट नि जे फाइनल जजमेंट कखा जे चिनि तिप्रामथ जे बुबाग्रा जे इलेक्शन नि बागै जे केस फाइल खाइमानि आबो सक्सेस जोंखा आबोनो जों हामबाया फना बागै बुबाग्रा तै सुप्रीम कोर्ट न हामबाया फनानि बागै जों तिनि एमपी तिप्रामथ ब्लक कमिटी बाय लुवाजी जाक जों हामबाया फना बागै तिनि रेली पान्दा संसाजाक तंगर जागा जत्त सिनि आमचानि लुकुरक फाइसक फाइजाक बेलाखे खा फुरजाक बेलाखे खा तंथकजाक बुबाग्रा न काइसनो हामबाया फामानि लगे लगे जों सुप्रीम कोर्ट न हामबाया फारो आइफानो स्पेशली बुबाग्रा न हामबाय माया फामानि खाय जों साइमानो जे प्राय 10 बছर काइथांखा जोंनि बीसी इलेक्शन खाइजगिया बीसी इलेक्शन खाइनानि काइसा एज पर द इंडियन कॉन्स्टिट्यूशन 5 years अंतर पाइखाइखानो इलेक्शन मा खायो अब मैंडेटरी फिया बाबनो राज्य सरकार कन्सपिरेसी खाइमानि बिसिङो जोंनो डिप्राइव खाइ दंगा बीसी इलेक्शन खाइया गोबां मानिनि 3 टायर पंचायती राजनि जे इलेक्शन होंदी असेंबली इलेक्शन होंदी निने पार्लियामेंट्री इलेक्शन होंदी निने म्युनिसिपैलिटी नि इलेक्शन होंदी जत इलेक्शन खाइ पैका फियाबा सुरु तिति एडीसी एरिया अंडर जे बीसी 587 बीसी तंगमानो खाइ डिप्राइव खाइ दंगो 2021 नो बीसी इलेक्शन खाइना तंगमन आबनो खाया गई ताबो 2026 जों तंगा दैट मींस ऑलमोस्ट 10 years क्रॉस खाइ थांखा तार माने जों तिप्रासारक डिप्राइव उ हासाकाव तिप्रासारक जे संविधान न जों मानै तंगमनि आ संविधाननि रायजन बंग खाइगै राज्य सरकारक जोंनो इलेक्शन खाया गई तिप्रासन सुसन खाइमानि आबो तिनि प्रमाण मान जाखा इंगे तिनि बीसी इलेक्शन नि बागै सिसों चबा मा खायो आंदोलन मा खायो केस मा खायो एक्चुअली मनो कोनो केस खाइनानि दरकार सिखरै राज्य सरकार 5 বছর পরে जों आबनो निनि बीसी इलेक्शन खाइनानि मैंडेटरी बा बाउंड फियाबा ब्रक खाइलिया तारमान तिप्रासार सबका साथ सबका विकास ले नाइ फुबुखु बाइसिनि सावो अ जागा किन्तु सामंगके नुकजाखा सबका साथ सबका विकास और खरै तिप्रासार केबले बिनासं थं आलकानि जनरल एरियानि बरं केबले विकासं थं हम हाइ काइसे मेसेज बा लुकुरक जतन नुगै तंगो आइनि बागै बुबाग्रा लाख लाख कोटी कोटी खरच मा खाइका अब सुप्रीम कोर्ट केस खाइना बागै खरकसा सुप्रीम कोर्ट हियरिंग खाइना निखानो 50 থেকে 60 लाख नांगो निनि रेपुटेड एडवोकेट न वाइसा हियरिंग खाइना बागै आसक काइसा हियरिंग न रां आसक गोबां नांगो इंगा बुबाग्रा गैसे तिनि मायागा रां गैसे बरां पैसा तंगो बाइसिबो तिनि बागै फाइट खाइ तंगो आबनि बागै जों तिनि बेलाय खा तंथकजाक ताबुक जों रेली तिनि एमपी पुरा एमपी टाउन जों गुरिनाय जत फाइमान जों फाइनो हामबाय आइनि हासिनि प्रेस मीडिया नबो हामबाय।